Bulan Kolongka tay mediation hambai marwo. Tay sing ora je tini sing je press meet khanyama thangman ke sing je sini edisi area no tuju mas hasinai. Sing je o jaga sini edisi area plus sini je AMTALI bisi under je samung soli tongman construction je soli tongmani. Abona tay je sini je obo Charilam kendra ni je obo BJP ni obo MONDOL president for tay plus boni team bo o jaga bad mane bad dok khlai tongphayo abono जों खालायनो थांया जों ओवर जों ओ जागा उन्नति सिनायो प्लस जों ओ जागा जों उन्नति सिनि जतनि जे एडिसि एरिया जों नायमानि कारण हाय माने सिनारो जे एरिया वा एडिसि एरिया वा बरं फाइने इगो ताबो मंडल प्रेसिडेंट और तो बादा खानिन को नो बि गत गरीब जों तो जों डेवलपमेंट नाय बले डेवलपमेंट नायमा जागा बो और फाइ बादा खालायनि साबा ताई सिनी यागो सिं खमदा तंग सिनी एडिसन से एमएलए बो तंग प्लस एडिसि तो सिनी से ताई एमएलए बो सिनी न ताई जों आबो बागिने जों जे सानम जों मेडे पार्सन जों जे आबो गनो अभिगत तंगैनो जों अ जागा मा सावो मेडे पार्सन जों अ जागा जों केमनो बादार ना थांया आरो जों उन्नति सिनायो सामुं काहाम नायो जों अ जागा जों जतनि न माने सामुं काहामखौ नायनाय जों चलरि थानाय प्लस बरं माहाय बादा बिदि गांगां के तो और तो प्रशासन दङ प्रशासन मा नायनाय प्रशासन और जे बरं नायांके जों बादा गत जों प्रशासन जानु जाग अलरेडी ताई बरं और फाइनाय हेने फुने साफायो बादा खालायनाय मा हायरक साफायो मिया आजे 18 तारिख लाइ थाका मिया बो बरं हो फाइनाय बादा खालायनाय नि फायो जों तबो सादाय थांनाय के बरं जोंनो हुंकी रग रहिनाय बरं अ जागा बरं मुलुगै दङ आदिव ताई प्लस सिंग कमप्लेन अ जागा दङ जों जे कमप्लेन कपि जों आदि थेका माने फेमिनि आबोनो तैनो जों दिनै बादागत जों प्रेस मिट मा खालाया हामबाय जों कायसा मिया 18 तारिख 18 फेब्रुवारि कायसा घटना जों आबो इनफरमेशन मांखा अलरेडी अफिशियली भाबे न आबन बागै जों दिनै एज आं बिश्रामगन साबजोननि चेयारमेन हिसाबै कासे प्रेस मिट खाने बागै बाद्द मांखा पक्षे महाय सिनी आरडी बिश्रामगन डिविजन आन्डार कासे कन्स्ट्रक्शन सामुंचलि दङ बिल्डिं डिस्ट्रिक्ट ट्रान्सपोर्ट ऑफिस भेहिकल ऑफिस आ जागाव तामुंखा मिया कासे घटना এই যে বিজেপি नि मंडल प्रेसिडेंट नेतृत्वे तापस देबनाम नेतृत्वे सुकान्त देबनानि कासे टीम बरक बंनि टीम फाइनाय अ सामुंनो बरक बादार फाइका ते बरक किसुता जागा मादुर खायनाय ब हुमकि रजाक ते अफिसो बरक हामनान चाइतखा आफाय खलायनाय बाद्द मांखा जे जोंब एडिसि हाफां एरियाव जे सामुंचलि दंमोनि बकासे जेनेरेल सांफा नोंथोन जों आ जागाव माहाय डेभलप खायमानि जागाव जों कासनन रगलाक आबन बागै दरखारसिनि वाइटिएफ टीम दङ जों दरखारनो प्रशासननो जों साहाय्य खायनाय जों बसखाङो बासायनो अफिसआव तङैनो जों गानाव तङै जोंहा सामुंनो खालायनायनि बागै जों प्रस्तुत नाखा कारण पाब्लिकनि साथे जनगण साथे जों थैनायनि गुन राजि दङ तांहिनि जों डेभलप नों कासिमिया बरग जागाव এই যে पार्टीनि मुंगैनाय जे अमाहायके सामुं हामिया जे व्यवहार खायनाय अमाहायके कन्ट्राक्टर पार्सेन्टेज सानैनाय गोबां मा सामुंसिनि चरिलाम आन्दाराव ताबो कासुइ दङ अमाहायके जों खबर मानो अफिसियेलि भाबे मानजाक ते कन्ट्राक्टरबो अमाहायके इनफरमेशन दङनि जों खोनाखा ओंगे जों बाद्द मांखा अमाहाय सामुं जरि कासुखा हांके सिनि सेंग्राग्रक आसुइ दंला सिन तिप्रा मथानि टीमङै जों आजागा बासानाय जों बासाय प्रोटेक्शन रैनो जों आ सामुंनो खायनाय अबन बागै जों दिनै अर प्रेस माखाके बाद्द गतबाबे सामुंआव मानके तिप्रासा आमचाइनि बिसिङाव दाङै सिनि तिप्रासा आमचाइनि बिसिङाव बिश्रामगन्ज आमतलि बिसिनि आन्दार अमा खानावै जों आसुइ दंमालिया आं बाद दङै दिनै प्रेस मिट खायनायनि बागै मा खालायखो